खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 28 जुन 2025 मायथाइ एबा 13 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। फालांगियारिफोरा गोदान बिथांखिफोर आरो बाहागोदारिफोराव हाबनो हागौ। साख्रि मावग्रा सुबुंफोरा सावरायमेलफोर आरो दिन्थिफुंनायफोराव बाहागो लागोन, जाय दावगानाय लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि बैसोगोराफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि मोजां आखुआ नोंखौ गुबुनखौ गोहोम खोख्लैनायाव मदद होगोन। नोंथाङा नोंथांनि गोहोमनि ओनसोलखौ फेहेरगोन। नखरारि जिउआ मोजां जागोन आरो मोनसे खाफालगोनां जाथाय जागोन, जाय फालिथायनि थाखाय खावलायगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलभार गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा फिट मोनगोन। नोंथाङा गोदान फुंखाफोरनिफ्राय हरखाबै रां मोनगोन। नोंथांनि दावगानाया रोखा जाबाय। आंगोफोरजों सम हगारनाया नोंथांनो रंजानाय लाबोगोन। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि खामानिनि थाखाय नोंथांखौ बाख्नायनाय जागोन, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। सावथुन मुलुगजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा मोनसे गिदिर जासिनाय मोननो हागौ। न'आव मोनसे रंजाथाव फालिथाय खुंनो हागौ। खुसिया गथ'फोरजों जिउआव थागोन। दिनै नोंथाङा सोरबा आंगोखौ लोगो हमनो हागौ। धोन बांहोनो थाखाय थानसालियाव घिउ बाथिखौ साव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। मोजां फिथाय मोननो थाखाय दिनैनि साना मोजां सान। नोंथाङा मोनसे मोजां नोजोरखौ लाखिगोन। नोंथाङा गुबुनफोरखौ गोहोम खोख्लैनो थाखाय नोंथांनि सुंज्लायनाय रोंग'थिफोरखौ बाहायगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा मासि जौगानाय मोननो हागौ। माखासेफोरा हास्थायनाय सोलायनायफोरखौबो मोनदांनो हागौ। जुदि नोंथाङा गावनि फालांगिखौ सालायगासिनो दं, अब्ला फेहेरनाय बिथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन आरो नोंथाङा देहायारि बेसादफोरावबो खर्सा खालामगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा सम-सम गावनि लोगोफोरनिफ्राय मदद मोनबाय थागोन। नखरारि जिउआ सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया गिदिर थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। फालांगियाव लासै-लासै खारनायनि थाखाय नोंथाङा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि माखासे खामानिफोरा दिनै थाबथानो हागौ, नाथाय नोंथांनि जिउ लोगोरिनि हेफाजाबाव गासैबो मोजाङै थांगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि फारसे मोनसे मोजां नोजोरखौ बोजबना लानांगोन। नोंथाङा नोंथांनि रोंग'थिखौ बांहोनो नाजागोन। नोंथाङा मोनाबिलियाव मोनसे फोरबोआव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। नोंथाङा बैयाव नोंथांनि माखासे गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ। नखरारि जिउआ गोजोनथाव थागोन। थानसालियाव गंसेल' नालेंखर हो। नोंथांनि गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। मोनसे जिउराहायारि आयदायाव खामानिया मोजाङै दावगागोन आरो थासारिफोरा नोंथांनि फारसे थागोन। लिरनाय, थुनलाइ, आरिमु, देंखो, सावथुन, टिभि बायदिजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा गावसोरनि रोंग'थिजों गावसोरनि मुं लाखिगोन। राङारि आयदाफोरा जेबो हेंथा गैयाजासे गोरलैयै दावगालांगोन। नखरारि जिउआ गोरोबलायनाय जागोन आरो मोनसे फालिथाय जानो हागौ। नोंथाङा बाहागिफोरनिफ्राय मोनसे गिदिर अनथोब मोननो हागौ। फालांगियारि दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन, नाथाय मेंनायनि जाहोनाव सावस्रिया गाज्रि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिखौ फोजोबनो मोनसे गोदान लामा दिहुननो हागोन, जाय नोंथांखौ थाबैनो फोजोबनायाव मदद होगोन। बे नेरसोननि सिङाव फालांगि खालामग्राफोरा हरखाबै गुबुन कम्पानिजों सोमोन्दो लाखिनो खाबु मोननो हागौ। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन।
नोंथाङा मोनसे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ जाय नोंथांनो रंजानाय लाबोगोन। बेजों लोगोसे नोंथांनि नखरावबो गोजोननाय फैगोन। जुदि नोंथाङा बावैसो मोनसे गोदान मावथांखियाव खामानि मावजेनबायब्ला नोंथाङा थाबैनो मोजां फिथाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि गावखौ फोथायनायनि थाखोखौ बांनाय नुनो मोनगोन। गोदान बाहागोदारि एबा फालांगियाव हाबनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम, जाय इयुनाव जोबोद मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव बांसिन गोसो होगोन आरो उफ्रा नाजानायबो खालामगोन। गोजाम रां थिसननाया मुलाम्फा गोनां जानानै थागोन। बिजिरसंनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरा जाफुंसार जानो हागोन। नखरारि जिउआ गोरोबलायनाय जागोन आरो गथ'नि हाबा एबा जोनोमनि सोमोन्दै मोजां खौरां फैनो हागौ। नों मोजां सावस्रियाव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि सानबोलावरिया नोंथांनि थांखिफोरखौ जाफुंहोनायाव मदद होगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ सिगांनिख्रुइ साबसिनै फोजोबगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। जुदि नोंथाङा जायखिजाया लेनदेन खालामनो थांगासिनो दं, अब्ला सासे गेदेरनि बिबुंथिखौ लानाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। गावनि पार्टनारनि मोनफुंनायफोरखौ बाख्नाय। गोदैया नोंथांनि जुलियारि जिउआव फैगोन। नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव जोबोद जाफुंसार जागोन। सोरबा गोनांथि गोनां सुबुंनो जि-जोम दान हो आरो नोंथाङा जिउआव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। धनु राशि। फालांगियारि बिथिङाव दिनै मुलाम्फा गोनां जौगानाया जाथावना, जाय इयुनाव नोंथांनि थाखाय मोजां फिथाय होगोन। नोंसोरनि माखासेया नोंथांनि मोजां मोनजानाय जायगायाव ट्रेन्सफार जानो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि नाजानायखौ साबजाथावै गोसो होनांगौ। रांखान्थियारि महरै नोंथाङा जौगासार थागोन आरो गोदान गोरोबथाफोराबो दावगागोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरनिफ्राय मोजां मदद मोनगोन। बे बाथ्रानि गोख्रों इसारा दं दि हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय जुलिनि घन्टाया थाबैनो रिंगोन। नोंथाङा बबेबा गोथार थावनियाव थांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि बसनिफ्राय मोनसे मोजां फिननाय मोननो हागौ। मोजां मोनलायग्रा जुलिया दावबायनायनि थाखाय बबेहायबा थांनो सानथांखि बानायनो हागौ। बे समावनो नोंथाङा माखासे गोसो बोनो हानाय मोनदांथिफोरबो मोनगोन। जेखि जाया मानो दिनै गोसो बायहोनायनिफ्राय बारग'नो थाखाय सांग्रां जा। नोंथाङा जेबो गोनांथार हाबाफोरखौ फोजोबनायाव गोसो होनो हानाय नङा जानो हागौ। लोगोफोरजों गोरोबलायैनि थासारिबो जानो हागौ। नों बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। भगबान गणेशनि आरती फराय आरो नोंथांनि गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना गलाय-गथाय फिथायनि सम, नाथाय बिसोरो नोंथांनि फारसे थागोन। दिहुनथाय गैयै खामानिफोराव नोंथांनि सम आरो गोहोखौ ओरैनो गारनो नाङा। नोंथांनि थिरांथाफोराव मोजाङै गोसो हो। जुदि नोंथाङा रां थिसननो लुबैयो अब्ला रोंग'साफोरनि लामा दिन्थिनाया मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनि मददजों जेंनाफोरनि सुस्रांनाय नागिरनो हागौ। नोंथाङा जाय सुबुंखौ मोजां मोनो बिनि सावस्रिया हरखाबै मोनसे जिंगासिनांगौ जानो हागौ। नखरारि जिउआ गोरोबलायनाय थागोन। नोंथांनि सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांनो हागोन। जायखिजाया खामानि जागायनायनि सिगां गावनि मोदाइनि बोर ला। बेयो थारैनो नोंथांनो मुलाम्फा होगोन। फालांगियाव मुलाम्फानि थाखाय मोजां आसा दं। दिनै नोंथाङा ओरैबायदि सासे सुबुंखौ लोगो मोनगोन जायजों रायज्लायनाया नोंथांनि मेंनायखौ सानसेनि थाखाय सुग्लायहोगोन। नोंथाङा जायखिजाया खामानिखौ मावनो थाखाय आबुङै थियारि जागोन।
थासारिफोरा नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा गावनि बिमा-बिफानि हेफाजाबजों मोनसे जुनिया खामानिखौ फोजोबनो हायो। थानसालियाव खुननि बाथिफोर आरो घिउ हो। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय मदद मोनबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।